इलेक्शनाव जों BPF-आनो पुनराय जोंना दरसे अवस्थायाव जोंना फैफिनगोन आरो बे खुनु डाउट गैया बे खुनु सन्देह गैया आरो केन्द्रीय कमिटिनिफ्राय मोनसे निर्देश जे मोनफ्रोमबो ब्लक लेभेलाव वमेन इउथ आरो BSO जितु जयेन्टलि मोनसे जोंहा कर्मी मोनसे सावरायमेल जादों बे सावरायमेलनि गेजेरजों जेरैबायदि जोंनि BPF-नि कर्मीफ्रा जेरैबायदि लोब लोब फैनानै बेहाय बाहागो लादों बेनो मोनसे फोरमान जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि साफ्रोमबो BPF-नि मावथिफ्रा खुनु गोसो बायाखै गोसो गुदुङै मावगोन बेखौ जों रोखा नुदों आरो फैबाय थानाय दिनाव जोङो दरसे समस्तिया पुनराय जोंनि BPF-नि आखायाव थाफिनगोन आरो खुनु बेहाय रावबो लांनो हाया बे समस्तिखौ आरो गेलेनायाथ' बयबो गेलेगोन सोरबा BJP-आबो गेलेगोन UPPL-आ गेलेगोन सोरबा कंग्रेसआबो गेलेगोन रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसारखौ होगोन मानोना दिनै कन्टेस्ट आरो कन्टेस्ट जानाय खनसे जायैनि बाथ्रा गैया रायजो राजाफ्रा जायखौ लुगैदों आरो BTC-आव जायखौ सरकार फैजानायखौ लुगैदों बेखौनो बिनि एन्सारखौ रायजोफ्रा बिदिनो होगोन मानोना जों नुदों दिनै दरसे समस्तियाव जोंनि BPF-नि सायाव रायजो राजाफ्रा दासिमबो बिसासा गोमायाखै ओंखायनो फैबाय थानाय बेसेबांनोखि बिसायख'थि जानानै थांदों माने MLA-आनो बुं MP-आनो बुं जोंहा MCLA-आनो बुं जोंनि रिजाल्टआ गाज्रि नङा आरो बेखायनो दिनै फैबाय थानाय 2025 सेप्तेम्बर मासाव जानो गोनां BTC इलेक्शनाव जों BPF-आनो पुनराय जोंना दरसे अवस्थायाव जोंना फैफिनगोन आरो बे खुनु डाउट गैया बे खुनु सन्देह गैया आरो रायजो राजानि जिथु जोङो नुदों दरसे समस्यायाव जथेस्थ' मावनो गोनां दंबावो आरो मावनांगोन मानोना जों बे भारतनि सासे नागरिक हिसाबै जोङो समान जौगानायखौ लुगैयो समाय मोनथायखौ लुगैयो आरो समानै जों अधिकारफोरखौ मोननानै जोंनि ओनसोलफ्रा जौगानायखौ लुगैयो ओंखायनो जों जेसेबांनोखि जोंनि ओनसोलाव सुबुं अनजिमा थानाय हिसाबै जों मोनफ्रोमबो लामा दालांफोरखौ जों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बिनानै जेरैबायदि मावफुंनो हादों आसा खालामदों जोङो फैबाय थानाय जुदि सरकाराव थायोब्ला आरो बिनिफ्राय जों बांसिन मावनो हागोन बेखौ रोखा आरो मानोना दिनै नुनो मोनदों जे गोबां मावदों आरो मावनो दंबावो आरो सोर मा सिमां नुदों बे सिमां नुनाया मालाबा मोगथाङाव जाफुङो मालाबा आद्रा जानानै थायो ओंखायनो मोनसे राजनिति दानाया गोरलै नङा बिथांमोना गावसोरखौ गोख्रों आरो गोरा खालामनानै मावनांगोन मानोना मा सिमां नुनानै बिथांमोना दादों बिथांमोननि टीम आरो बिथांमोननि साफ्रोमनि जिथु गोख्रों नाजानाय बे बिथांमोना साक्सेस जागोन जुदि बिथांमोना जुदि राजनिति दलखौ दानानै जोंनि गेजेराव मा लाबोनो नागिरदों बिथांमोना गावसोरनि स्पष्ट बुंबाय थाखादों बे रायजो राजाफ्रा बुजिखाजोबदों ओंखायनो जों बेखौ समखौ नेनांगोन जोङो मालायनि राजनिति दलनि सायाव आंहा बारा बुंनो आं इच्छा जाया मानोना जोङो रावनिबो सायाव राजनिति खालायाखै संबिजितनि अधिकारनि सिङाव थानानै गावनि मोन्थायखौ लानानै जोङो मोनसे राजनिति खालामनो थांगासिनो दङ ओंखायनो सोरबा राजनिति गोदान दादों बा सोरबा राजनिति गुबुन राजनितिनि सायाव आं बारा खोथा बुङा मानोना आंनि लक्ष्य आंनि नोजोरखौसो आं लाखिनानै खामानि मावगोन मानोना जोंनि दरसे समस्तिनि सिङाव थानाय साफ्रोमबो सुबुं माहारिनि अधिकारफोरखौ जाहाथे जों बन्सित जानो नाङा आं बेखौसो जोंहा बेखौ बिनि सायावसो नोजोर होनानै खामानि मावदों आरो ओंखायनो गोदान मोनसे राजनिति दल लादों नङा होमबा अल्टारनेटिभ मा होनदों अल्टारनेटिभ पार्टी अफ माने बड'लेण्ड बिथांमोना दादों आंबो नुदों ससियेल मिडियायाव नुदों बिथांमोना साक्सेस जाथों मावफुंनो हाथों आं बेखौनो बुंगोन मानोना बिथांमोननि साननाया जाफुंथों आरो